खुलुमबाय गगा मोननायनि थाखाय आंनि भइसआ थाबथाजोबनानै दङ नोंथांमोना बांद्राय क्लियार खोनानाय नङा नाथाय अब्लाबो नोंथांमोननि सेराव नैबे भिडिअनि गेजेरजों नुजाथि फैलायबाय लोगोसे गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि नैबे बर'नि असक राजा इउटिउब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनानै लानाय जाबाय लोगोसे इसोरनि अननायाव जों जेब्लायबो मोजाङै मोजां थाबाय थानो हालांथों दिनैयो बै सनितपुर गफुरनि जोंनि बर' फिसाफोरखौ लानानै पलिटिक्स गेलेनो नाजानाय पलिटिक्स खालामनानै गावस्रा होनो नाजानाय माखासे थासारिफोरखौ जोङो बांसिननिफ्राय बांसिन नुगासिनो दङ हो लाजियोना लाजिया बिसोरो हारिनि सेन्टिमेन्टेल जुदि दङब्ला बैफोर लिडारफ्रा बेफोरबायदि खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां जागोन दिनै 60टा गामि सोसनगोन हाबगोन मावगासिनो दङ बेफोरखौ लानानै दिनैयो सनितपुर गफुरनि बर'फोरखौ पलिटिक्स गेलेहोनो नाजानाय हा दिनै बायदिसिना बिटिआर दफानि माखासे दफाफोरखौ लानानै पलिटिक्स गेलेनो नाजानाय हा एसेबां थार्ड क्लास लेभेलनि पलिटिक्सखौ दिनैयो जोंनि बै साब्रै साबासो लिडारफ्रा जों बर' फिसाफोरनि सायावसो दिनैयो गेलेनो नाजागासिनो दङ बेसे लासिंसिनि बाथ्रा दा बे जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हानि बाथ्राखौ जोङो बुंनो थाङोब्ला आसाम स्टेटनि फार्स्ट गिबिसिन चिफ मिनिस्टार सिबिनां गपिनाथ बरदलैनि समावनो 1947 मायथाइयाव जोंनि बे हा ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सआ इमप्लिमेन्टेसन खालामनानै होजायो 1947 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइनि गेजेर समाव जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाखौ जायफोर नन ट्राइबेल नन प्रोटेक्टेड हारिनि सुबुंफोरा दखल खालामनानै दिनैसिमबो गादबनानै लाबोगासिनो दङ बिसोरखौ इफेक्सन खालामनो हायाखै आरो हायैनि गुबै आरो गुदि जाहोना मा दिनै 2019 आव रोखा रोखा हाइकर्टनिफ्राय जिहेतु अर्डारानो दंखायो जे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाफोराव जायफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जायफोर नन प्रोटेक्टेड हारिनि सुबुंफोरा दखल खालामनानै बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव दिनैसिमबो दङ बैसोरखौ होस्रांजोबनायनि इफेक्सन खालामनायनि अर्डारानो रोखा रोखा दंखायो नाथाय अब्लाबो दिनै स्टेट गभर्नमेन्टजों लोगोसे जायफोर जोंनि ट्राइबेल हारिनि पलिटिकेल लिडारफ्रा बे स्टेट गभर्नमेन्टजों एलायन्सआव थानानै गभर्नमेन्ट बडियाव थानानै दिनैयो माखासे पलिटिकेल पावारखौ गावबा गावनि आखायाव लानानै दंगासिनो दङ दा जोंनि बे ट्राइबेल हारिनि पलिटिकेल लिडार आरो माहारियारि आफादनि लिडारफ्रा दिनै मा खालामगासिनो दङ आरो लोगोसे जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआबो बे हाबाफारिखौ मानो स्टेट गभर्नमेन्टनिसिम प्रेसार होनो हायाखै जाहोना मा फैयै फैयै दिनै जाय नन ट्राइबेल नन प्रोटेक्टेड क्लासनि मानसिफ्रा जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै दंबोगासिनो दङ बैसोरसो जोंनि बिटिसियावबो भट बेंक जानो थांगासिनो दङ पलिटिकेल सिस्टेमाव बैफोर नन ट्राइबेल नन प्रोटेक्टेड हारिनि सुबुंफोरा जायफोर हारिनि सुबुंफोरानोखि जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाखौ दखल खालामनानै लाबोदों बैसोरसो जोंनि बिटिसि बिसायख'थि सफैब्लाथाय जोबोद माने भेलु गोनां जानानै फैयो आरो बैसोरसो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि जोंनि हारिनि बै पलिटिकेल लिडारफोरखौ गोसोबायदि ओजोंनिफ्राय ओजों लानजाय हमनानै फिदिंबाय थानो हायो नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन जोबोद दुखुनि बाथ्रा दा समाव मानगोनां दावराव देख्रेबसारनि मोनसे बिबुंथि जाय बिथांमोना मानगोनां दावराव देख्रेबसारनि बिबुंथिखौ नायाखै नोंथांमोना कमप्लिट नायजोबलांबानो जाबाय आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हानि जा जेंना दिनैयो बे हायाव थानाय नन प्रोटेक्टेड नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ 2019 आवनो रोखा रोखा इफेक्सन खालामनांगौनि होस्रांनांगौनि थाखाय अर्डार मोनसेयावबो दिनै स्टेट गभर्नमेन्टआ मानो बेफोरबायदि खामानिखौ मावनो हायाखै दा बेफोर बिथिंखौ लानानै जों गासैबो ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा इउनाइटेड जानानै दिनैयो स्टेट गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जोङो प्रेसार खालामनो हानांगोन रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय 1947 नि 5 डिसेम्बरनिफ्राय रावबो बे जायगायाव नन प्रोटेक्टेड क्लासनि मानसिया थानो मोना बे हायाव रावबो अधिकार गैया बे हाखौ बायनो मोना बे हाखौ फाननो मोना फानग्रायाबो दा गथिखे जों बेखौनो गुदि खालामनानै जोङो बिटिसिनि इएम रन्जित माने बसुमतारी बिथांखौ जोङो जावले जावले जों दरखास्त होदों बुंबोदों आरो जों बेल' नङा जों 2019 आवबो जोङो
सिडलीनि जिल्ला खुंगिरि बिनि बिथोन बादियै जों बे मजाबारि गामिनि हायाव जे एनक्रचमेन्ट जादों गुबुन हारिया जे बे जायगायाव थाफैनानै बे जायगानि असे थागिबि फिसा बर'फ्रा जे हा हु गारना खारलांदों बिनि नायबिजिरनो थाखाय जोङो सिडलीनि मानव गेदेर डिपुटि कमिशनार बिथांखौ जोङो खावलायदों आरो बिथाङा नायबिजिरनानै तदन्त खालामनानै बे जायगायाव जे एनक्रचमेन्ट जादों बेखौ रोखा रोखा बुंदों आरो सोर एनक्रच खालामदों सोर फेमिलिया आरो अबे बर' फिसानि हाखौ सेनानै लादों बे बाथ्राखौ बिथांमोना लिस्ट होनानै बेखौ बिटिसिआव फरवार्ड खालामना हरदों नेसेसारि एक्सननि थाखाय जिहेथु हानि गोहोआ बिटिसिआवसो दा बिटिसिआ मावना होनांगौ दा 2019आवनो बे प्रसेसा जाबाय थादों खिन्थु 2019आव बे थांलाय फैलाय माने खाथा माने बिहरलायनाय डकुमेन्ट बिहरलायनाय बेयाव दिन थांदों ओमफ्राय नै दा गोदान सरकार फैबाय इउपिपिएलनि दैदेननायाव प्रमद बर'नि दैदेननायाव दा फेरेंगा बिथांनावबो जों फैगासिनो दं रायज्लायगासिनो दं इमिडियेट ओंखारनांगौ मानोना बे हाया बर'फोरनि हा बे ट्राइबेल बेल्ट ब्लक हा बे ट्राइबेल बेल्ट ब्लक हायाव गुबुनफ्रा खुनु दिन हा बायनो हाया बा फाननोबो हाया बा हा मोननो हाया दा बे हिसाबै बे जायगानि हाखौ दिनैसिमबो खुनु ट्रेन्सफार खालामाजासे हानि नामजारि खालामालासे गुबुन जायगानि थानो मोनै मानसि बे सेनानै लानानै दङ दा खाजोनाया बर'फ्रानो होगासिनो दं दासिमबो आप टु डेट पसिससिम बिथांमोना खाजोना होबाय हानि खाजोनाखौ दा बिथांमोननि नामावनो दासिमबो लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट दं हानि खाजोना होनाय रेकर्ड डकुमेन्टस गासैबो दंजोबो दा बेखौ होखारनांगौल' दं मानो होखाराखै दा बाथ्राया बेयाव जादों दा सम सम बिथांमोना बुङो होखारगोन बेखौ बाथ्राखौ बुंगासिनो दं ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गुबुना थानो मोना आइनाव बे रोखा रोखाखा दा गतिके जायफ्रा इलिगेल भाबै एनक्रच खालामनानै दं हाबनानै दं बिसोरखौ गोदानै गुबुन जायगायाव दोननायनि बेब'स्था खालामगासिनो दं रायज्लायगासिनो दं बे बाथ्राखौ बिथांमोना बुंबाय थादों रन्जित बसुमतारी EM बिथाङा बुंबाय थादों खिन्थु जोंनि बाथ्राया बे नङा जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नोङो मानो हाबफैया बबेनिफ्राय नों फैया नों बेयाव फैनो मोना नों थाफैनो मोना बे थानो मोनै हाबनो मोनै जायगायाव नों माबोरै थाफैखो प्रश्नआ बेसो हाया दिनै मानो आवग्रिनानै लाफैखो दा गतिके नों होखारनांगौ नों थांनांगौ नोंनि जायगायाव नों थांफिननांगौ बबेनिफ्राय फैदों बे जायगायाव थांफिननांगौ आरो बेनि थाखाय बेखौ रिहेबिलिट खालामनो हा नागिरफिननायनि बाथ्रा गैया बिसोर जोंनि आलासि नङा बिसोरो जोंनि हाखौ सेनानै लाफैयो बिसोरो जोंनि हाखौ दखल खालामना लाफैबाय दिनै गोबां जोंनि हाखौ माने बिसोर मावनानै जानानै जों बेयाव खाजोना होगासिनो दं फैया थांगासिनो दं दिनै जों बिनि प्रडाक्सनबो जेबो आबादबो जों मोना बिसोर मावनानै जागासिनो दं आरामसो दा बेयाव जों बिसोरनो जुदि आरोबाव आलासि बायदि बिसोरनो जुदि हाफिननांगौब्ला बिसोरखौ जुदि जाहो लोंहो जुदि जों बिदाय होनांगौब्ला आयेना मा थांखो आयेनावथ' बेखौ थोनाखै आयेनाव बुंदों जाय इलिगेलि एनक्रच खालामनानै दं दे शुड बि इफेक्टेड फरथुइट बिसोरखौ एखेबारे होखारनांगौ बाथ्रा बिसोर दं नैबे मोनसे अर्डार जों मोनदों दा बिटिसिनि श्री रिन्तु चन्द्र बर' ACS जयेन्ट सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिथाङा रिन्तु चन्द्र बर' ACS बिथाङा अर्डार होनाय दा बिथाङा अर्डार होदों जे माने गरखाफोरनो माने सार्टिफिकेट होनायनि बे सार्टिफिकेटखौ बिटिसिआ होगोन आरो बेखौ होब्लानो गासिबो लेन्ड अलटमेन्ट सेटेलमेन्ट हा मोनजोबगोन बेबायदि अर्डार मोनसे होदों आरोखि दुखुनांथाव दा दिनै मानो सिन्था खालामदिया दा दिनै जोंखौ बेखौ बे इलिगेल खामानि मावनायनि थाखाय जों बुंनायनि थाखाय दिनै जोंखौ दाय होनो हागौ जों जाथिनि गेजेराव भुल बुजाबुजि सृष्टि खालामनो हागौ खिन्थु मानो अर्डारखौ होखो बे अर्डारखौ मानो होखो मानो सिन्था खालामदिया जायफ्रा बे जायगायाव थानो मोना जायफ्रा बे जायगानि माने माबा गैया कनस्टिटिउसना बिसोरखौ एलाउ खालामाखै 6 शिड्युल एरिया बे 6 शिड्युल एरियानि बेरेखा मारै बे अर्डारखौ बोरै होखो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बारैबो बे 6 शिड्युल एरियायाव नोङो जायफ्रा ट्राइबेल नङा बिसोर बिदि फ्रि एखेबारे सार्टिफिकेट लालायनानै हा मोननाय एलटमेन्ट होनो हानाय बे खमथा बहा दंबालाय बिटिसिआलाय बे खामानिखौ मानो मावखो बेखौ दिनै जों बिराद प्रश्न खालामो दिनै बेखौनो जों बुंदों बिटिसिआवबो आरो इमिडियेट उइथड्र खालाम बे माने केन्सेल शुड बि उइथड्रन इमिडियेटलि आरो इट शुड बि भइड बेखौ खालामनांगौ इमिडियेटलि जों बेखौ दाबि खालामो आरो लोगोसे मोनसे खोथाबाव जे नेपालिफोरखौ ग्रेजार जायनाखि आबाद मावनानै जाग्रा मोसौ फिसिनानै जाग्रा नेपालिफोर बिसोरनो माने प्रटेक्टेड क्लासखौ होनाय जादोंमोन ट्राइबेल बेल्ट ब्लकआव खिन्थु बिसोरनो प्रटेक्टेड क्लास होनायखौबो आरोबाव नै माबायाव 1949 24 आगस्टआव 1949 24 आगस्ट बेयाव बिनि नटिफिकेसन नाम्बारा जाहैबाय RSD 28/47/20
43 बे नटिफिकेसननि गेजेरजों बे नेपालि ग्रेजुवेटफोरखौबो आरोबाव केन्सेल खालामदों बिसोरो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बिसोरो प्रटेक्टेड क्लास नङा होनना बुंदों बेयाव होदों RSD नाम्बार 28/47/43 dated 24 August 1949 are hereby and henceforth excluded from the list of protected classes होनना बुंदों आरोखि बे protected class नंला होनदों दा दिनै गतिके दिनै बेफोरखौ बिसार खालामानो दिनै बिसोरखौ जेनेरिक टार्माव गरखा होनानै सार्टिफिकेट होनानै बिसोरनो हा होनो हानायनि अधिकार बे BTCनि अफिसारफ्रा बोरै मोनखो बोरै बे अर्डारखौ होखो जों दिनै प्रश्न खालामो आरो बेखौ इमिडियेटलि उइद्र खालामना लानांगौ दा जों बेखौ हमगासिनो दं आरो दिनै 2019आव आरोबाव अनारेबल हाइकर्टआ अर्डार होबावदों जे बेल्ट ब्लकआव इसिबां इलिगेल भाबै इनक्ल'ज खालामनानै दं हाबनानै दं जिसिबां इलिगेल थानो मानसि दं बेयाव बेफोरनिफ्राय होखारजोबनांगौ होननाय अर्डार मोनसे दङ दा बे अर्डारखौ मावफुंनांगौ दा जों बेखौसो बिटिसि सरकारखौ बुंगासिनो थादों जे होखारजोबदों गासिबो मानो होखाराखै दिनैसिमलाय हाइकर्टआबो जेराव अर्डार होबाय मानो होखाराखै आरो बे बिटिसि सरकारा सोरनि बिटिसि सरकाराथ' जोंनिनो जोंनो गोबां जिउ दान होनानै गोबां माने भुगिनांनानै दिनै गोबां सेक्रिफाइस उनाव बे BTC दानाय बे BTC सरकारा गावनि बर' फिसानि जुदि मावनो हायाब्ला नों बे गोरिब गुन्द्रा बर' फिसानो मावनो हायाब्ला मानि थाखाय सरकार बिलाय सोरनि सरकार बिलाय जोङो बे अखल बे जों बे प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारखौ जों बुङाखै बिनि सिगांनि सरकार हाग्रामा सरकारावबो जों बुंदों आन्दलन खालामदों जोङो दा दिनै जों आन्दलन खालामनायनिफ्राय दिनै बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि जायनाखि जेंना इसु दा दिनै बे गोथां जानानै फैबाय नङाबा थैबायमोन बेयो रावबो मख'लामोन दा गोथां जाबाय बै समाव जों आन्दलन खालामदों बै समाव फाइल प्रसेस खालामदों बै समाव 2019आवनो जोङो माने इभिक्सननि मोनसे फाइल स्टार्ट जादों खिन्थु माने इभिक्सनल' जायाखै दा दिनै बे फाइलानो दिनै बेयाव आरो दिनै बे थाबथागासिनो दं